हेलौ लोगोफोर नोंथांमोना दाखालि बुंबाय थादों माने इउटुब आंनि सानसुमा इउटुबखौहाय नोंथांमोना गोबां कमेन्ट हरदों माने आं 1K जानाय 1K नि बारबाय आरो बे इउटुबखौहाय आं फाननो होनना नोंथांमोननि सिगाङाव इउटुबाव सानसुमा नार्जारी इउटुबाव आं लाबोदोंमोन दा नोंथांमोना गोबाङानो आंनाव फन कन्टेक्ट खालामनानै आंनाव गोबां सोंहरदों इउटुब चेनेलखौ बेसेबां फानो आरो फानमारो आं बायगोन मागोन होननानै गोबां दस्रा डिस्ट्रिक्टनि चिरां बाक्सानियानो गोबाङानो आंनाव गफुरनि गाहामानो सोंहरदोंमोन आरो एक्चुअलि आङो इउटुबखौहाय दाखालि फाननो होननानै गोबां भिडिअफोरनि गेजेराव बुंदोंमोन नाथाय आङो दिनै गोसो मेलेमाव आं साननानै फैदों माने आङो इउटुबखौहाय फाननाय जानाय नंला लोगोफोर बेनि थाखाय आं नोंथांमोनाव सरि बियो दाखालि आङो मबाइलनि प्रब्लेमनि थाखाय आङो इउटुबखौहाय आङो फाननो होननानै आङो भिडिअआव लाबोनाय जादों सानसुमा नार्जारी भिडिअआवहाय दा आङो इउटुबखौहाय माने फाननाय जानाय नंला लोगोफोर दा मबाइलखौबो बख'नो हाथ'वाखै माने जोंना आइया बादा होदों आरो माने इउटुबखौ दाफान नोङो एफाराब खस्थ' खालामबोबाय मा इउटुब फाननो मानसिफ्रा नोंखौ मानसि मोजां होनाय नङा होननानै आंखौ आइया बुंदों बेनि उनावहाय आंनि गोसो मेलेमाव नांदों आरो माने आंबो सानबाय हाब एफाराब खस्थ' खालामबोबाय आं बेफोरबायदि जिनिस फाननानै जाफेराखै दिनैसिम आङो आं फाननो हानाय नंला होनना आंनि गोसोआव सानदों आरोखि बेनि उनावहाय आं मबाइलखौथ' बख'नो हाखाया दा जेन'बा आं इउटुबखौ फाननानैहाय बे 2000 मबाइलनि बख'नानै बे मबाइला मा बेसेन होनो मबाइलाहाय मबाइलाथ' आङो माबा जानाय नङाना बिनि उनावहाय आं मबाइलखौहाय बख'नो हाथ'नाय जायाखै दाबो मेकारनाव दङ उनावहाय फैसा मोनबा हरगोन होनना बुंदों आरो आइया बेनि थाखाय आं इउटुबखौ फाननाय जानाय नंला बेनि थाखाय सरि लोगोफोर माने बिदि आं जिनिस फाननानै जाफेराखै बेनिखायनो आं दाखालि माबा मोनसे गोसो साननानैसो आं इउटुबावहाय फाननो होननानै लाबोनाय जादोंमोन आरो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना सरि फाननाय जानाय नंला लोगोफोर उन्दैनिफ्राय खस्थ' खालामनानै बेबायदि भिडिअफ्रा दाहाथे अरायबो थाबाय थायो इउटुबाव होननानै आं बे भिडिअफोरखौ होनाय जादों नालाय बेनिखायनो आङो जिनिस फाननानै जानो बायो बेनिखायनो सरि लोगोफोर आं फाननाय जानाय नंला।